बिराद दुखुनांथावनि रिलिफ थाजोब्बाय। खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव दुंहाव थासारिया सुग्लायदों। क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै मबाइल इन्टारनेट सार्भिसखौ बन्द खालामथ'दों आरो 163 BNS दारा फोसावनाय जादोंब्लाबो बर' आरो सावथाल माखासे सुबुंफोरा न' गारनानै रिलिफ केम्पआव थाहैनो गोनां जादों। कारिगाव ओनसोलनि सावथालनि गेजेराव थानाय बर' गामिफोर आरो सावथाल गामि सेराव थानाय बर' सुबुंफ्रा थाहैनो गोनां जादों। बेबादिनो सावथालफोराबो बर'नि जायगायाव थानाय एबा बर' ओनसोल एबा बर' खाथियाव थानाय सावथालफोराबो रिलिफ केम्पआव थाहैनो गोनां जादों। बुंनो थाङोब्ला क'क्राझार कारिगाव मानसि बुथारनाय जाथायखौ लानानै जायगा जायगा गाज्रि गोहोम गोग्लैदों। क'क्राझार चिरां सिमना साखाथियाव थानाय सनापुर बावरागुरि गेलेग्रा फोथाराव दायो रैखाथि बादा खालामना दोननो गोनां जादों। खमैबो गासै गं 600 नखरफोरा रैखाथि बादायाव थानो गोनां जादों होननानै गामिनि गाहाय गावबुरा जनेन्द्र औवारी बिथाङा फोरमायथिदों। क'क्राझारनि थासारिखौ नोजोर होनानै गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिया ससियेल मिडिया बाहायग्राफोरखौ नंखाय भिडिअ खालामना फोसावनो नाङा होननानै सांग्रांथि होनाय जादों। क'क्राझार कारिगाव आसामनि ADGP अखिलेश सिंह प्रसाद बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै क'क्राझाराव रिलिफ केम्पफोरखौ डिउटि होनाय जादों होनना मिथि मोनदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 1996 मायथाइनिफ्राय 1998 मायथाइनि गेजेराव जानाय सुबुं माहारिनि दाङाबाजिनि फारसे थासारिया फिन महर लागोन नामा बेखौ लानानै जायगानि सुबुंफ्रा गिनाय मोनदों आरो क'क्राझार जिल्लानि करिगाव गौरीनगराव जानाय मोनसे जाथायनि उनावनो गिनाय सुबुंफ्रा रिलिफ बादायाव थांनो गोनां जादों। थासारिखौ सामलायनो थाखाय थोजासे बिबांनि पुलिस हान्जा आरो माखासे रैखाथि हान्जाखौ थिसननाय जाबाय आरो सेन्सिटिभ जायगाफोराव पुलिस दैथायहरनाय जादों। कारिगाव आरो आवदां हाथाइ ओनसोलाव मोन्नैबो हारिनि गोबां नखरफोरा गावसोरनि रैखाथिनि थाखाय गिनानै फरायसालिफोराव बानायनाय अरायथा नङै बादायाव आश्रय लानो गोनां जादों। कारिगाव गोजौ फरायसालिनि अरायथा नङै रिलिफ केम्पआवबो सा कारिगाव आरो बासनगरनिफ्राय सा 450सो गिनाय सुबुंफ्रा आश्रय लागासिनो दं। जिल्ला खुंथाया बिसोरनो जाग्रा आदार होयैनि अजद दिखांदों। फारसेथिं गुबैयै बर' आवदां हाथायाव गोबां दुंहाव थासारिनि थाखाय जायगानि बर' थागिबिफ्राबो रैखाथि गोनां जायगाफोराव आश्रय लानो गोनां जादों। जारिमिनारि जनबिल मेलाया गाबोननिफ्राय जागोन, जेराव गाबोननिफ्राय 24 जानुवारि खालारसिम जागिरदआव जागोन। सानथामनि हाबाफारि लानानै जागिरदनि जनबिल रुगुङाव जागोन। संसाराव गोमालांनाय सोलाय सोल' दोरोङारिफोरजों जनबिलनि माखासे महरखौ नुनो मोनगोन, जेराव सोलाय सोल' खान्थिया बेयाव दिन्थिनाय जागोन। हाजोनिफ्राय आबादारिफ्रा बायदि रोखोमनि आबाद दिहुनथाइफोरखौ लाबोनानै बेयाव सोलाय सोल' खालामफैगोन। कार्बि आंलं आरो मेघालयनि 100निबो बांसिन गामिफोरनि माखासे सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैगोन एबा ज' जाफैगोन। मेला कमिटिया बेनि थाखाय साखाफारा जाखाबाय। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो जनबिल हायाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों हाजो हारिफोरनि गोरोबलायनायखौ दिन्थिगोन। गोदान मुगानि रांनि दाहारखौ आलादायै दोननानै जनबिलनि बेंकफोरा मुलुगखौ खोमानानै लानाय सोलाय सोल' दोरोङारिफोरखौ दिन्थिनो लादों। मख'नो गोनां बाथ्रा दि गाबोन फुंबिलियाव पिरपिला दैखांनाय आरो गोथार फोरबोजों लोगोसे टिवा हारिमुजों सोमोन्दो थानाय न'फोरखौ बेखेवनाय जागोन। बेजों लोगोसे गोबां सुबुंफोरा मेलायाव मुवा बेसादफोर सोलाय सोल' खालामनो फैगोन। 23 जानुवारि खालारनि फुङाव सोलाय सोल'नि जारिमिनारि दोरोंखौ फालिनानै बाजारखौ बेखेवनाय जागोन। बेनि उनाव जनबिलनि रुगुङाव गोबां बिबांनि ना हमनाय फोरबो खुंनाय जागोन। बेनि अनगायैबो बे हाबाफारिनि बाहागो महरै गेजेर आसामनि दोरोङारि टिवा राजानि बिजिरसालियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सा 22 टिवा राजाफोरनो राजफोलेरनि नेरसोन बान्था होगोन। बेजों लोगोसे टिवा आरो असमिया रावनि खन्थाइगिरिफोरनि जुथुमा मोसानाय आरो मेथाइनि बायदि बायदि हाबाफारि आरो जाग्रा आदारफोरजों लोगोसे मेला खुंफुंनायखौ नुनो मोनगोन। इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनजों खुंजानाय सिभिल सार्भिस आनजादखौ उथ्रिनाया गोरलै नङा, नाथाय IAS एबा IPS अफिसार जानायनि उनाव गोबां मावख'गिरिफ्रा गोबां समावनो दान्थे बिदान्थेयाव गोग्लैनो गोनां जायो। बावैसो सिगां कर्नाटक केडारनि सासे IPS अफिसारनि खामानिया खौरां बिजोङाव माहारियारि सुरक्षा जानानै फैदों, जेराव ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों दि कर्नाटकनि गागि IPS अफिसार डक्टर khworang चन्द्र रावआ गावनि मावख'नि खथायाव सासे आइजोजों मोगा मोगि जानाय समाव हमजादों।
2026 मायथाइनि जानुवारि दानाव भाइरेल जानाय बे भिडिअआ हादोरसानि राजखान्थि आरो खुंथायारि बिथिंफोराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। भाइरेल भिडिअनि उनाव कर्नाटक सोरखारा बिथांखौ सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि राव बिथाङा गिबि खेबनि थाखाय बेफोरबादि दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनो गोनां जादों। बेनि सिगां बिथांनि बिसिनि फिसाज्ला रनिया रावजों लोगोसे आयेन बेरेखायै सना जगायनायनि मोनसे केस दंमोन, जेराव आईपीएस मावख'गिरिया नखरारि आरो गावारि जिउआव गाज्रि मुं थासेयावबो गोजौ मासियाव प्रमोशन जादोंमोन। डक्टर के रामचंद्र रावआ कर्नाटकनि केदारनि आईपीएस अफिसार आरो दासान्दि डीजीपी बिबानाव दं। बिथांनि जोनोमा 7 मे 1966 मायथाइयाव अन्ध्र प्रदेशआव जादोंमोन। जाय बिथांजोआ अख्राङाव दावबायनो मोजां मोनो, बिथांजोआ आजिरा लागोन। सुनीता उइलियामआ 2026 मायथाइनि जोबनायथिं आजिरा लागोन होननानै फोसावदों। 60 बोसोर बैसोनि बारग' नेभि अफिसार आरो अख्रांमा दावबायारि सुनीता उइलियाम्सआ 27 बोसोरनिफ्रायनो अख्रांमा बिजिरसंनायाव नांथाबनानै दंमोन। सुनीता उइलियामआ अख्रांमायाव बांसिन सम हगारनायनि रेकर्डबो दं। बिथाङा मोनथाम स्पेस स्टेशनफोराव गासै 608 सान थाखांबाय। सुनीतानि मुङाव गासै मोन 9 स्पेस फ्लाइटफोर दं। बावैसो सिगां बियो आरो सासे लोगोआ माखासे मेकानिकेल जेंनाफोरनि थाखाय थिखानाय समनि रुजुनायाव गोबाव सम अख्रांमायावनो थानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि उइलियाम्सआ आगस्त 1998 मायथाइयाव जनसन स्पेस सेन्टाराव गावनि अख्रांमा दावबायारि फोरोंथायखौ जागायजेनदोंमोन। 9 दिसेम्बर 2006 मायथाइयाव बिथांखौ एक्सपेडिशन 14 आव बाहागो लानो थाखाय STS-116 स्पेस शटल डिस्कभारी क्रुआव ज' जानानै इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव दैथायहरनाय जादोंमोन। एप्रिल 2007 मायथाइयाव हानजानि रासियानि सोद्रोमाफ्रा एक्सपेडिशन 15 आव बिथांखौ दैथायहरदोंमोन। मुलुगनाङारि थाखोआव भारतनि बेडमिन्टनखौ गोदान सिनायथि होगिरि गेलेगिरि साइना नेहवालआ बादायारि गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय। गोलाव सम आसियाव दुखु मोननायनि उनाव गेलेगिरिया जोबथारनायाव गेलेमु मुलुगखौ बिदाय होबाय। 2023 मायथाइयाव साइनाया गावनि केरियारनि जोबथा मेचखौ गेलेदोंमोन। बै समनिफ्रायनो स्टारआ कर्टनिफ्राय गोजानाव थादोंमोन। गावनि दानि देहायारि थासारिखौ नोजोर होनानै बिथांजोआ दिनै बे गोनांथार थिरांथाखौ लादों। मख'नो गोनांदि मोनसे पडकास्टआव बेडमिन्टन क्वीन साइना नेहवालआ बुंदों दि गावनि आथिंनि लिगामेन्ट आरो कार्टिलेजआव गोब्राब जेंनानि थाखाय बियो सिगांनि बायदि गोख्रों ट्रेनिं लानो हायाखैमोन। चाइनाया बेखौबो बुंदोंमोन दि आंनि अफिसियेल रिटायारमेन्ट फोसावनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। सुबुंफोरा लासै बुजिगोन दि चाइनाया दा गेलेयाखै होनना। बुहुमनां बेडमिन्टनाव जौसिन मासि आवग्रिनो थाखाय सानफ्रोमबो 8 आरो 9 घन्टा प्रेक्टिस खालामनो नांगोन। आंनि देहाया 2 घन्टानि बारा सामलायनो हायाखै, बेनि थाखाय आं बेयाव जाथावना नङा होननानै बिथांजोआ फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।